back to Alicia Nazo YouTube channel. So Lwgwper dayo fungni 6ता जाबाय आरो ना ओमफ्राय जोङो ना सारहैनो नागिरदों आरो ओमफ्राय जों माबायदि ना सारो नोंथांमोननो देखायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो today Lwgwper बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै Lwgwper जोङो दायो माबायाव थांगासिनो दं आरो ना सारनो लामा नैथिंहाय वाव मोसौआ आंथ' गिथाव-बाथाव नै ओरैथिंबो फैगासिनो मर्निं नालाय बिराद सान दङ आरो ना ओंखारदों थांगासिनो दं जों Lwgwper लामा मोननैसैबो आरो ओमफ्राय आङो बिदि ना हमि ना सारिया बिराद गोबाव जाबायमोन आरो दिनैसो थांफिनसै ना हमनो ओमफ्राय रोङायाबा रोंगोना रोङाथाय मिथिया आरो लामायानो माथो एफा हाग्राबाल नै Lwgwper माइ बारिनो फिथाइ थाइहां दासो जोंथिं oh my god साराखै kok oh ओमफ्राय सारखांबाय आरो ना Lwgwper सारखांबाय ओमफ्राय सारखांनानैहाय नै बैखौ सारनोसै बै मोनसेयाव दै दङना बेखौ सारनोसै दाना सान्दुं गोसा नै Lwgwper जोङो नाखौहाय सारखांबाय आरो ना ओमफ्राय हमगासिनो दङ बिदि हाब्रुआवहाय ओमफ्राय नाखौबो मोनबाय बै खबायाव दङ बैहाय सारखांनायनि